आं बेखौनो बे समाव अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों। फुंबिलि फरायसालिया 2001 मायथाइयाव गायसनजादोंमोन। बै समाव जोङो फरायबाय थानाय फरायसायानोमोन आरो माखासे गोसो गुदुं दारकुसि ओनसोलनि जोंनि साननो हनो गोरों बर' हारिनि सांग्रां सुबुंफ्रा इयुन नोजोरखौ नायहरनानै बर' बिजोंनि बेवहाय फरायसालि प्राइभेट स्कुल गायसननाय हाबाफारिखौ बिथांमोना लादोंमोन। बे 2000 मायथाइनि समनिफ्रायनो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव क'क्राझारनिफ्राय जागायनानै बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल महरै UN एकाडेमिखौबो गायसननाय जादोंमोन आरो एखे समावनो जोंनि थाखाय बारा मेटार नंला। दा बेखौ लानानै जों जेबो साननांगौ गैया। नाथाय लेंगुवेज लार्निंनि बाथ्रा फैयोबा राव सोलोंनायनि बर' रावजों लोगोसे जोङो दखान पहार सोलिनो थाखाय असमिया रावखौ जोङो रायनो रोंखायो, फरायलायनाङा। बेजों लोगोसे हिन्दी आरो इंलिशआ जोंनि थाखाय गोनां जाबाय। दा ओंखायनो प्राइभेट स्कुलाव जोङो जिहेतु फरायो एसे लेंगुवेज सर्साखौबो खालामनांगौ आरो लासै लासैनो फरेन लेंगुवेजनिबो गोनांथि जाफैसिगोन। जे फरेन लेंगुवेज गोरोंफ्रा बाहेरायाव साख्रि मोनो, सोरबा रासियान लेंगुवेज गोरोंआ रासियाव साख्रि मोनो, सोरबा डाच लेंगुवेज गोरोंफ्रा इउर'पआव साख्रि मोनो। गुबुन गुबुन लेंगुवेजफोर मान्डारियान चाइनानि सोलोङोबा बबेबा चाइनायाव नङाब्लाबो चाइनानि माखासे बेफार फालांगि सोलिग्रा हादोरफ्राव जायगा मोनो। बेबायदि गुबुन रावफोरखौबो जोङो सोलोंनो हायो। दा गुबैयै जोंहा आलासि दङ, फुंखा सुबुं, बिथाङा सोलोंथाइजों जड़ित। आङो बेखौनो खावलायनो सानदों जे थांनाय 25 बोसोर जोंहा फुंबिलि फरायसालिखौ जाय बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै सालायबोदों, फरायसाफोरनो मोजां मोजां गियान होबाय। आं खोनानो मोनदों गोबाङानो बिटेक जाबाय, प्रफेसारबो जाबाय। बे फरायसालिनिफ्राय मोजां जे फुंखा सुबुं एबा जोंनि रिसर्सफोर जोङो बरननो हाबाय, बेयो जोबोद मोनसे मोजां एचिभमेन्ट। दा फैबाय थानाय समाव आं थांनाय समाव प्राइभेट फरायसालिफोरनो सरकारनिफ्राय फार्स्ट फेजआव जेबो रां अनसुंथाइ होथ'वाखैमोन। गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ फार्स्ट नायग्रोदोंमोन, मानोना बांसिन फरायसायानो गभर्नमेन्ट स्कुलाव फरायो आरो गभर्नमेन्ट स्कुलफ्रा थैयोबा जोंनि थाखायनो लस जागोन। मानोना प्राइभेट स्कुलाव गभर्नमेन्ट स्कुलाव माने गोरिब गुन्द्रा बयनिबो गथ'फ्राबो फरायो। दा ओंखायनो बे फरायसालिफोरखौ फोथांना दोननांगौनि थाखाय माखासे गोसोखौ माने बर' बिजोङानो जा बा गुबुन बिजोङानो जा गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ गोसो होदोंमोन। दा नैबे फरायसालियाव आङो नाजादोंमोन, नाथाय जेरैबायदि नांगौ ओरैबायदि मदद खालामनो हायाखै। आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बे फरायसालिखौ जिबायदि गोथार गोसो लानानै जोंहा मेनेजमेन्ट कमिटिया सामलायबाय थादों, फोरोंगिरिफ्रा फोरोंबाय थादों, बिमा बिफायाबो गावनि गथ'फोरखौ मोजाङैनो फोरोंनो हरदों आरो फरायसाफ्राबो मोजाङैनो फरायदों। दा ओंखायनो जिखिनि हायो उननि समाव आङो जड़ित जानानै बेवहाय मदद होलांनो नाजागोन आरो फैबाय थानाय समाव बे फरायसालिनि सोरगिदिं मोजांनि थाखाय आङो गाहाम हास्थायनानै अबंलावरिनि आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबनो सानबाय। आं फरायसाफोरखौ खावलायदों बयबो गोसो होनानै फराय, गुबुन जिनिसफोरखौ बारा गोसो होनो नाङा। जोंनि जिउआव गुबुन गुबुन खामानि मावनो जोंहा जथेस्थ सम मोनगोन, नाथाय फरायनाय बैसोआ, फरायनाय समा बे फरायसा समावनो गुबै। बे समावनो गावनि जिउखौ दानानै लाखानांगोन। साख्रि बाख्रिया मोजां फरायोबा आंखाल गैया, मोजां फरायाबासो साख्रि बाख्रिफ्रा मोननो थाङा। आरो आजिखालि गभर्नमेन्ट जब नङा प्राइभेट जबाव बिराद मेला साख्रि ओंखारो मुलुगनाङैनो, खालि जोङो फरायनायावल' मोजां जानांगोन। बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।